फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनांगौ खामानि इनफ्रास्ट्राक्चार मन्दिरनिफ्राय लानानै गुबुन गुबुन खामानिफोर बे खामानिफोरखौ जोङो 100% मावनायाव जों हेफाजाब होगोन। थांनाय समावबो बिथाङा बेवहाय गोबां करोड़ टाका रांखान्थि हेफाजाब होदों, जायनि थाखाय दिनै बेवहाय मन्दिर लुफुंगासिनो दङ आरो उननि समफोरावबो बिथाङा हेफाजाब होलांबाय थागोन। दिनै 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरारि जथुमा आरो 16थि गायसननाय सान, दा बेवहाय जोंनि आसामनि जि राजधानी आरो जोंनि बाथौनिबो राजधानी जों बुंनांगोन, दिनै बाथौपुरि गुवाहाटीयाव जि मोनसे गाजा गोमजायै साननैनि हाबाफारि, दा बे हाबाफारियाव आं दिनैहाय जोंनि बारग' चिफ बिटिआरनि लोगोसेनो रायजो सभानि एमपि प्रमद बर' सारनि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों। दा सासे बाथौआरि हिसाबै आं जिहेतु सासे बाथौआरि हिसाबै गिबियावनो आङो बेवहाय गावनि गोसोनिफ्राय जि गोजोननाय बेखौ आं नोंथांमोननि गेजेरजों बयनिसिमबो फोरमायदों। आरो दिनैहाय जोङो बाथौआ बुहुमनि गेजेरावनो गोजामसिन मोनसे धोरोम, दिनै बेखौ जों बुंना लानांगौनि बाथ्रा नङा, दिनै गासैबो मोनथिगौ। आरो जोंहा मोनसे नियम खान्थिजों सोलिनाय मोनसे धोरोम हिसाबै दिनै जोङो सारा भारतआव दिनै मुलुगनि गोबां हादोरफोरानो दिनै बाथौनि सोमोन्दै गुवारै मोनथिगौ। दा दिनै बे समाव आङो बेवहाय एमपिनि जोंनि मानगोनां एमपि बिथांनि जानानै बेवहाय बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों। आरो बिथांनि जिखिनि दिनैहाय बेवहाय जि बोसोन होनो गोनां दंमोन, बिथाङा जिहेतु दिल्लीयाव दंहैयो, बिनि थाखाय बाहागो लानो हायाखै। आरो दिनै जोङो बिथांनि जानानै दुलाराय बाथौ जि जोंनि धोरोम बेखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय जों बिथांनि गेजेरजों जोङो नाजागोन। प्रमद बर' सार बिथांनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो दिनैहाय प्रिजार्भ खालामनानै आरोबाव गोख्रोंसिनै भारतआव मुलुगाव गोसार होनो थाखाय जों खामानि मावनो थाखाय दिनै बिथाङा फोरमायथिदों। आरो बेखायनो फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौनि जिखिनि जोंनि नियमफोर आरो जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चारनि गोनांथि दङ, बेखौ जोङो माबायदियै खालामलांबाय थानो हागोन बेखौ दिनै बिथाङा फोरमायथि हरदों। दा बेखायनो आंबो फोरमायनो लुबैदों दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनांगौ खामानि इनफ्रास्ट्राक्चार मन्दिरनिफ्राय लानानै गुबुन गुबुन खामानिफोर, बे खामानिफोरखौ जोङो 100% मावनायाव जों हेफाजाब होगोन। थांनाय समावबो बिथाङा बेवहाय गोबां करोड़ टाका रांखान्थि हेफाजाब होदों, जायनि थाखाय दिनै बेवहाय मन्दिर लुफुंगासिनो दङ आरो उननि समफोरावबो बिथाङा हेफाजाब होलांबाय थागोन।